चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंजों जिथि मासे आवग्रिनो हानाय आरो जिथि दुवार दखरानि सिङाव थानाय जिथि मासे आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो। गुबुन बोसोराव बरायनाय बायदि देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै जिथि मासे आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ चिरां जिल्ला एबसु आरो जिथि दुवार दखरानि सिङाव थानाय जिथि मासे आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जिथि दुवार दखरा एबसुआ सान्थिपुर गोजौ फरायसालियाव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। बेजोंनो लोब्बा लाखिनानै समाज बेरेखा हाबा हुखाफोरनि हेंथायै सुबुं हस्रि खावनाय आरो दिन्थिसिन सावनाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियावनो दिन्थिसिन सावजेनगिरि महरै आसाम जोलुर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्राम ब्रह्मआबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो गाहाय आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी, हांख्रायजानाय आलासि महरै 37 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, लोगोसे पन्डित दीनदयाल इनार्जी मुलुगसोलोंसालि गुजरातनि सानखान्थि आयदानि लोगो बिबुंगोरा डक्टर जोंसार ब्रह्मजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसालि फरायसालिमाफोरनि गोरायुं आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिनाखि हाबाफारि आखायाव लादों, बे जेनाखि उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे जेनाखि समाजनि बेरेखा जौ जुवा ड्राग्स बाहायनायनि एगेन्स्टै जेनाखि मोनसे एवारनेस प्रग्राम बेफोरखौ सावनानै जेनाखि मोनसे बिदिन्थि होदों, बेयो जोबोद बाख्नायथाव प्रग्राम। मानो होनोबा जोंनि ससाइटियाव जोङो जोबोद थारमाने गुलुं गुजुंखौ नुनो मोन्दों। उन्दै बैसोआवनो समाज बेरेखा हाबा मावनाय दाख्लैसो सान्थिपुराव जालांदों, जेनाखि मोनसे रेपनि केस जानाय बा जोंनि पिकनिक स्पटफ्राव बायदिसिना उलुं गुजुं जोङो जेनाखि थासारि नुनाय, बेफोरो थारमाने जोंनि समाजाव सिङाव हाबनो हमदों। बिनि थाखायनो जोङो बे जौ जुवा बा ड्राग्स बाहायनाय बेफोरनिफ्राय जुदि जोङो गोजानाव थानायनि थाखाय एवारनेस प्रग्रामफोरखौ लानो हायोबा जोङो बेफोरनिफ्राय एसेबाबो जोङो रेहाय मोनगोन होननानै मिजिंथिनो हायो। जोंहा बे ओनसोलाव नायनो थाङोबा पिकनिक स्पटफ्राबो गोबां जाथारबाय। आङोथ' दुलाराय बर' फरायसा आफादखौ चिरां डिस्ट्रिक्टखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे चिरां जिल्लायाव देग्लाय फैगोन बोसोराव जाहाथे मोनसेबो थारमाने पिकनिक स्पट थाया। मानो होनोबा पिकनिक स्पटआवनो जोंना मोनसे सेन्टार पइन्टफोर बायदि जागासिनो दङ बे इलिगेल जेनाखि मोनसे खामानिफोर जौ जुवा फेग्रा मुवा बाहायनायनि। जोंहा पिकनिक स्पटफ्राव थाङोबा जोङो नुयो उन्दै बैसोफोर आन्डार 18 आन्डार 17नि 14-15 बोसोरनि गथ'फ्रानो ज' जायै जौ बा ड्राग्स सिगारेट बिरि जोङो बाहायनायखौ नुनो मोनो। थ' बेफोरनिफ्राय जानगाराव दोननोबा जोङो बैफोर आड्डाखौ जोङो फोजोबनांगोन। गिबियावनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो रायजो राजाफोरनिसिम बिथांमोननि मिडियानि गेजेरजों गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे सान्थिपुर गोजौ फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार, बेवहाय जों सानसेनि हाबाफारि लानानै 2023 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजनाव जाफुंसार जानाय फरायसाफोरनि गेजेराव जोङो 10थि बा टप 10 मासि जोङो सायख'नाय जादों आरो गासै बेवहाय चिरां जिल्लानिफ्राय 11 जन फरायसाफ्रा टप 10 पजिशनाव बिथांमोना मासि आवग्रिनो हानाय जादों। आरो बे फरायसाफोरखौ दिनै गासै जोंनि रायजो राजा फरायसा फोरोंगिरि आरो जोंनि आफादफोरखौ लानानै दिनै जों जथायै बे हाबाफारिनि गेजेरजों जों बरायदों आरो मान बावदों। बेवहाय गासिबो फरायसाफ्रा आरो फरायसानि गारजेनफोर बिथांमोना बाहागो लाफैदों। जोंनि बरायनाय मान बावनायखौ बिथांमोना आजावफैदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोना जिबायदि मोनसे दिनै चिरां जिल्लानि रिजाल्टखौ जाय बाथ्राखौ जोङो सानफेराखैमोन, जोंनि चिरां जिल्लानि थागिबिफ्रा फरायसा जा फोरोंगिरि जा सुबुं जोंनि बिमा बिफा जा, नाथाय एबारहाय चिरां जिल्लायादि अल आसाम डिस्ट्रिक्टफोरनि गेजेराव मोनसे फार्स्ट पजिशनाव जि मोनसे मासिखौ आवग्रिनो हाबाय, बे जोंनि थाखाय जोबोद सोमोनांथाव बाथ्रा आरो बियो गोजोनथाव बाथ्रा। जों बेखौ गनायदों आरो बेनि थाखाय बे जाफुंसारनायनि थाखाय जों गिबियावनो गासैबो
बे आनजादाव बाहागो लानानै जाफुंसार जानो हानाय खस्थ' खालामनानै फिथाइ लाबोनो हानाय फरायसा बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा जोङो साबायखर आरो कंग्रेसुलेसनखौ बावहरदों। आरो बे चिरां जिल्लानि सोलोंथाइनि जि मानदान्दा बेखौ आसामनि गेजेराव प्रथमबारनि थाखाय जि मोनसे जारिमिनारि जि मोनसे पजिसनाव लाबोनो हादों, रिजाल्ट लाबोनो हादों, बेनि थाखाय गासैबो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि सार मेडाममोनखौ जोङो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। मानोना बिथांमोना जोबोद खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजों फरायसाफोरखौ रोङिखौ रोंहोदों, फोरोंदों। बिथांमोननि गियान होनायजों फोरोंनायनि गेजेरजों दिनै बेबायदि चिरां जिल्लानि रिजाल्टआ जादों। फरायसाफ्रा मोजां मोनसे रिजाल्टखौ खालामनो हादों, जोङो बेखौ मोनदांदों। आरो बिनि अनगायैबो दिनै जोंनि बिमा बिफाफोर, गारजेनफोर बिथांमोनाबो गोबां माने फरायसाफोरखौ सासे जाफुंसार मानसि बानायनो थाखाय, गोग्गो मोनसे गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय, इयुननि लाइफ केरियारखौ लांनो थाखाय जिबायदि बिमा बिफानि रल नांगौ फरायसाफोरनि लामा हान्थिनायाव, बे रलखौ निस्सय जोंनि बिमा बिफाफ्रा बुजिदों। दुलाराय बर' फरायसाफोरा खावलायनाय बायदि बिथांमोना बुजिनो हानानै बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै बे रिजाल्टआ मोननो हादों, जों बेखौ फोथायदों। आरो बेवहाय जोंनि गासैबो बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन जातीय आफादफोरनि जे बाहाय मा होनो नाजानाय, बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजोंबो दिनै बे रिजाल्टआ जादों। आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा थांनाय 2006निफ्रायनो जोङो जोबनो गैयै गुन गोनां सोलोंथाइनि माखासे मिशनफोरखौ लानानै जों फरायसाफोरजों, बिमा बिफाफोरजों, फोरोंगिरिफोरजों, समाजजों जोङो सावरायबोबाय थानाय जों गोबां हाबाफारि लानाय जादों जे जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ। बेबायदि मोनसे सिन्ताधारा आरो मावनायनि गेजेरजों जोङो बयनिबो मोनसे मददनि गेजेरजों रिजाल्टखौ मोननो हादों, जों फोथायनो हायो। बेनिखायनो गासैबो स्तरनि सुबुंफोरनिसिम जोंनि गोसो